पुरा रोजा रोजा मानसि सयथिबो टिकेट काउन्टाराव डेन्जार मानसि आयौ आयौ आयौ। हेल' लोगोफोर, आं दा दंफैयो सालबारि एबा लोखि जाहार होननाय जायगायाव। बे जायगायाव दंफैयो आं दा। अन्थाइनि दै मोन्दों होननाय खोनानानै आं नायनो होननानै फैदों। नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नुफागोन। दा सफैखाबाय नै जों अट'मेटिकलि गामियावनो सफैबाय, लोखि जाहार होननाय गामियाव। बे सालबारिनि खाथियावनो जायो। एसे खोलानिफ्राय फैयोबा कासकट्राजों हाबनानै फैनांगौ आरोना, चिरां डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय साहानिफ्राय फैबा बेंटलनिफ्राय हाबनानै फैबाबो जायो, लामा दंखायो सिदानो। बेनिफ्राय सालबारि मोनबानो सिदा सोनाबजों थांनांगौ आरो, बारा गोजानबो थांनाङा। मथा मथि 3-4 किल'मिटारसो गोजान थांबानो बे लोखि जाहार होननाय जायगाखौ मोनगोन आरो। बे जायगासिम जों दा सफैबायानो नै, लोगोफोरबो दङ। थांनानै नायनोसै माबायदि मानसिफोर दङ। स' लोगोफोर, नोंथांमोनहा सोरबाफोर फैबाय बायोबा नै दै हरखालि नैबेयावनो लाइन जानांगौ। जोङो लाइन जानानै थानानै नैबे गेटनि सिंजोंनो हाबलांनांगौ आरोना। बैजों गिदिंनाय बिराद गोलाव बे लामाया, बेजों हाबलांथारनानै दैखौ मोनहैगोन आरो सिङाव। न'आ नैबेनो, दै हरग्रानि न'आ। एसे गोलाव थाबायलांथारनांगौ जायो, बिराद मानसि जायो, लाइन थानांगौ जायो। टिकेटखौ बाव होआ जाहैदों। दिनैथ' टिकेटल' हरगोन नालाय, दैखौ बिदिनो गाबोनफोरनिफ्रायसो हरगोन खोमा। आं हरैजाय नायनोसै टिकेट काउन्टारसिम बेसे गोजानाव बानायदोंथाय टिकेट काउन्टारखौबा। टिकेट काउन्टाराबो सिगाङाव बे साइडआवनो हरलाबायोमोन जाहैदों। दिनै ओरैनो हरै बानायहैब्रबबाय जाहैदों आरो, एसे गोजान थाबायलांबावनांगौ जाहैदों टिकेट काउन्टारा। थांनानै नायनोसै आं टिकेट काउन्टारसिम। टिकेटआ बे साइडआवनो होदों, बबेबा साइडआव। नायहैनोसै आं थांनानै। लामायावथ' जों बारा मानसि नुवाखै, नै मानसिया माथो बिथिंजायसो एसे मेला दंफैथारो। फुरा हनै मानसिया आयौ, माथो बेसेबांबा लोब लोब मानसि दं। बापरे बाप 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 बाप, एकदम फाथै जाबनाय बायदि हाजार हाजार मानसि। बापरे बाप, माला सोरनो हरख'नो हानांगौ जाखोलै टिकेटखौलाय, एफा मानि मानसि। बापरे बाप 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 बाप, दाबो 7था एमानो जाबावाखै, दानो बेसेबांबा मानसि दंखायो। बापरे, मोनानिफ्रायनो दंखायो जाहैदों गाइसमोन। फुरा हरनि 7था गाहामनिफ्रायनो दंफैखायोनो बाहाय। सोरबा सोरबा कारपेट लालायनानै उन्दुनानै थाफैदों होननाय खोनादों आङो। दहाय पाब्लिकफोरनाव एसे सोंदोंमोन आङो। मैया हरनि 7थानिफ्रायनो दंखायो जाहैदों आरो मानसिफ्रा। फुरा बाहाय उन्दुलायनानै थादों सोरबा सोरबा कारपेट लालायलायनानै। आरो गोजान गोजाननिबो दंफैयो होननानै खोनादों। ओरैजाय उदालगुरि, बाक्सा, माबा सनितपुरथिंजायबो, दिखियाजुलिथिंजायबो दंफैयो होननानै खोन्थादों आरो ना जायगानि मानसिफ्रा दहायो। दानो फुरा मानसि जाखाबाय, टाइमानो जेबो जायाखै दाबो, आरो फैगासिनो दंबावसो। लामाजों फैनायानो जोबबावा नै मानसिफ्रा। आरो जायगायाथ' थोबखालानो, अबे जायगायाव फैयै फैयै थाफैनांगौ जाखोथाय। फुरा मानसि सयथिबो। नोंथांमोनहाबो सोरबा सोरबा बेबायदिनो सानाय सुनाय एबा बायदि बायदि बेमारफोरजों नाख्रेबनानै जुदि थानांदोंब्ला, नाख्रेबजादोंब्ला, नोंथांमोनहाबो फैनानै लांफैनानै ट्राइ खालामहैनाय नायनो हागोन। गोबां मानसिफ्रानो बिदिनो प्रमान होनो हाबाय आरोना, हामदों होननानै। नोंथांमोनहा फैदो, फैनानै लांफैलायबानो जाबाय आरोना। फोथायनायनि सायावसो बे, गाव गावबागावनि। नों फोथायनानै जुदि माबायोबा, मोजाङैनो मोजां बिदिनो लोङोबा मायोबा बेबायदिनो हामो होननानै प्रमान होनाय अनेक मानसि दङ। जों गामियावबो अनेक मानसि थांबाय, थांनानै लायबाय। बिदिनो सोरबा सोरबा आथिं आखाइ साख्रु सुख्रु माबानाय मानायफ्रा मोजाङै मोजां जादों आरोना। बे गाव गावबागावनि सायाव फोथायनायसो। नोंथांमोनहाबो फैनानै लांफैनो हागोन आरो, खिन्थु एसे खस्थ'नि गेजेरजों माबानांगौ जायो, मोनगोन आरो खस्थ'नि गेजेरैबाबो। खस्थ' खालामनांगोन एसे। थ' लोगोफोर, आङो नै बाहेरायाव दंहैयोमोन। बाहेरायाव थांनानै फैजासिमावनो मालाबानो नै टिकेट काउन्टारखौ बुख्रुबजोब्बाय होननानै आं खोनादों। नायहैनायनि र' माबायदि बुख्रुबजोबखो। माथो सेस खालामजोब्बाय। गावजों गाव नारग्लुंलायनाय, बिदिनो नारख्रां नारसियावनो बेबायदिनो बुख्रुबलायनाय जाबाय होननानै खोनादों। ओमफ्राय टिकेट काउन्टारनि मानसिफ्राबो, टिकेट हरग्राफ्रा थाब फैलायलायाखै नामानो, टिकेटखौ थाब होआखै। बेनि थाखायनो बुख्रुब बुसि खालामलायनाय जादों होननाय खोनादों आरोना। पाब्लिकफ्रानो बुख्रुबदों होनदों। आंबो गैयामोन, नै दा बाहेरायावसो थांदोंमोन आङो, दै सोलोंहैदोंमोन। ओमफ्राय दा नायलाय अबस्थाया माबायदि जाखो। गावजों गाव बिदिनो नारखां नारसियावनो बिदि जालायलायबाय होननानै पाब्लिकफ्रा दा खिन्थादों आरो आंनो। पाब्लिकफ्रा फोरमायनाय बायदिब्ला हरनि 7थानिफ्रायनो सोरबा सोरबा नेनानै दंमोन जाहैदों। नेनानै थासेयावबो टिकेटखौ 7था जालायलायबाय, फुंनि 7:30 जाबाबो टिकेटखौ होआखै होनदों। बेनि थाखायनो रागा जोंनानै मानसिया ओरैजा एरगासिनो गरमजों मानसिफ्रा थानो हालामोन जाहैदों। ओमफ्राय बिनि थाखायनो रागा जोंनानै माबाखौ टिकेट काउन्टारखौ बुख्रुबदों होनना बुंदों आरो। होहांबायमोन जाहैदों, गांबासो हरहांबायमोननो। बे समावनो नारग्लुं नारसि जालायलायदों जाहैदों पाब्लिकआ। आंनो नांगोरगौ जालायलायखो ना माखो।
खिन्थु एसे कमिटिनिबो काउन्टारनिबो एसे माबा दङ, भुल दङ। मानो होनबा एथ' मानि खस्थ' मोनहोनो नाङामोन। एसे जाखिनि मानसि माबा फैग्रोदों बेफोरनो एसे सिगां हरग्रोबानो बेबायदि जानाय नङामोन होननानै पाब्लिकफ्रा माबादों आरो। थ' लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर बेबायदिनो बेमाराव गोलैनानै जुदि भुगिनांनानै दङब्ला, लोंनो लुबैदोंब्ला लांफैनानै लोंफैदो। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। लांनानै लोंहैबानो जाबाय आरो ना नोंथांमोनहा। प्रमान मोनगोन। खालि गोसोआव फोथायनायल' लानानै लोंनांगौ, अब्लानो मोजां जागोन होननानै फोरमायदों आरो ना मानसिफ्रा।